लागावनो जोंना बेदर हांनाया बेदर मोनदोंना मोनाखै खेला मोनदोंना मोनाखै आयै सेस आथिङा आंना बेरला नामा खिसां गला नामा दावनै खेला थांलायब्रा थां खि गारनायानो मोजां जायाखैना हो जाम्बा खि नङा मेजेमसो ना नुलाय हाजा मेसेमसो नामा मबाइलखौ मेजेमसोलै मा गारनो होयो लाय बेदरनियाव दोनजोबलाय बिगाखौनो गबसेसो सोनानै लोगो मोनांफ्रामा दा बेयाव दोनजोबलाय बेनोलै मबाइला गलांनाय लांसिगौमोन खेला दैयानो दै गबाय थायोना आदुलासेखौ नोंखौलाय बे बेदरखौ हरलाय एलबार बेयो लै इयाव सायाव आंनाथ' जादे गावबो दादाम बेखौ गोलैबा ओइस बा भिडिअ थांजोब्बाय एबार मोनजोब्बाय गैला नै माबा भिडिअग्रामार जाजोब्बाय दे के हगार जाला नोंना